गथ'आ बोरो बे साला सुवाद गथ'आ बहा इब्रेना दं बेलाय हो दरमासनि बिखौ दिनि मोनबा गादबना फुरा बोफ्लावगोनलै आङो मा गोदाव सोराव गथ' नागिरफैलाबायदों दहायनो टिउसनाव थांनायखौ नुवाखै बे सालि सुवा खाथि हिनजावा मोजांसो होनबावदोंलै बे नोंनि मबाइल लानानै वाट्सएप फेसबुकफोरावल' माबा आरिलायबाय थाबा थर मोनगोन नामा नों गथ'आ बहा दं बहा मादों हो बहा थांदों मादों देलायनायावथ' एक नाम्बार साला थाम्फैयाबो फिसायलागोन माथो ओइ बारा बखिनाङा दे दानिथारा रावखौबा कन्ट्रल खालामनो हानाय नङा आङो नुवाखैब्ला मा खालामनांगौ आंलाय हो साला गथ'आ टिउसनाव मोनहैयाखैनो दासो टिउसन मास्टारा खोन्थाहरबाय आङो मा टिउसनाव मोनहैयाखै हा बहाथो थाबथाना थाहैखो बेलाय हायो फिसा साकुन्द्राफोरासो लांबाय बायबाय नामा बेखायनो एसे थाल लाबाय था बुङो आङो नोंखौ साला बे दुस्थ' गथ'आ आंनि खर' मेलेमखौ गोदौ होसिगोनलै बे आयो फिसा नों बहा दङ दे गाव थांगासिनो दे थांगासिनो बे साला सुवाद गथ'आ न'आवनो दंफैयो माथो न'आव फैना थाफैनायखौ थर गैया नोङो हारानि बे सियाल बादि गथ'जों पात्ता मोनो गावनिनो लाजोबदों नङाबा नुस्लिप ओइ मा मोनदों बेयाव आयौ बाला टिउसनाव थांनो गारै मा गोब्राबलाबायगासिनो बेयावलाय हा नोंनि आखायाव मबाइल बे मबाइलखौलाय बोरै मोना ड्रयार सिङाव मोनदोंमोन सारमोना अनलाइन क्लास लादोंमोन बेखौनो नायदोंमोन आङो अनलाइन क्लासाव बिदि होसो गाव थाखुमा होनो सोरनो माया खोन्थानाय सरि आंखौ खोनायाखै बायदि मोनदों नोङो ओमफ्राय माथो जाखो दालाय मा जानो इसिबां बुङो आं नोंखौ मोजां फराय होननानै मोजां फरायाब्ला गाज्रि फरायगोन नामा आंलाय नोंनि बुंनायखौ दासो खोनाखादोंना देखो मुझे मजाक मत कर बेटा शुरू किसने किया बे दिनैनिफ्राय हले मोजां फरायब्ला खिन्थु बिगुर बेदलाब होगोन दे आङो बहुत डेन्जार हो जाएगा फरायनायजों मा जागोनलै हा फरायनायजों मा जागोन खालि सानफ्रोमबो फरायनाय गावसोरबा गोदो माबायदि फरायोमोन बेटा नोंसोर बादि समाव आङो 80-90 मार्क लानासो पास खालामखायोमोनलै मेट्रिकआवथ' आङो फार्स्ट डिभिजन खालामबावदोंसो खम दङ नाथाय नोंथ' माथो थार्डआवसो पास जादों होनना बुंदोंमोन चुप आफायाबो थगायलायनो रोंगौ आफालै मानि थाखाय फरायोलै फरायनायजों मा जायोब्रा ओहो बेटा फरायनायजों एग्जामाव मोजां मार्क मोजां नाम्बार मोनगोन नाम्बारजोंलाय मा खालामगोन आरे नाम्बार बुरजा मोनोब्ला नोंहासो उनाव मोजां साख्रि मोनगोन अब्ला गाज्रि साख्रिखौलाय सोर लागोन आरो साख्रिजोंलाय मा जागोन आरे नोंहा जुदि मोजां साख्रि जायोब्ला फैसा खामायनो हागोन न' बां गारि मथर लानो हागोन गारि मथरसो लानो हागोन हिनजाव लानो हाया होनबा बे गथ' सासेया सोरनि नांदेरखोब्रा आंनि नंगौना नङा सन्देहसो जालायलांबाय आङो बे सैमा गथ'जों साला गथ'आ जुदि सैमाब्ला बिफायाबोथ' सैमायानो जागोन मानोना सैमायासो सैमा जोनोम होयो नोंखौ दिनै गारालै आङो आखाइ दाहो होनखादों बाप्रे बिहासो दंबाव नोंनि बे मबाइलाव सोर सिख्लानि फट' दङ सोरजों रायलायनाय कल रेकर्ड दङ आरो गुगोलाव गाज्रि सार्च खालामना नायनायफोरखौ सब आइनो खोथाजोबगोन आङो आरो आयै आफानि मबाइला गंनै बेखौ बियो ड्रयाराव दोनखुमाबाय थायो भाई बे फाग्ला गथ'आ आंनि सिक्रेट मुलि थफ्लाखौबो खेवजोब्बाय
आंबो बाव दङ खर'आ साखाबादि गिदिंजोब्बाय आदै जोलै बाराय होग्रायावसो सासो गारदों बिदानानो नस्थ' जासिगोन बादि मोनबाय आं हामगोन दे बिफा हामगोन र' डक्टरा फैसिगोन नाङा आं डाक्टारजों नायजाया आं नार्सजोंसो नायजागोन मानो डक्टरनि सायाव फोथायनाय गैया होमबा नोंहा नाङा बिसोरना राब जायो दानो अबस्थाखौ गाज्रिसिनसो खालामना हरगोन नार्सफोरासो दानो रैदुब आखाइजों दानो दांनाय बिलिरनाय खालामना हामहोगोन आंखो बिसोरनासो स्मुथ जायो मानोना आफायाबो दाबो सिख्ला हिनजावफोरनि सायाव बहुद सक दङ बे साला सुवाद गथ'खौ मानो लाफानांगौ नोङो मोजांसो बुंदों साला असभ्य दाबो बिदि धान्दा लायो नोङो नोंनिनो गोरोन्थि दं नोंखौ बेमारिखौनो हख्लायबाय थायो हे लोगोफोर नायबाय थाखैलै साबस्क्राइब लाइक आरो बेल आइकनखौबो थुना होदोलै मोजां मोनदोंबा शेयारबो खालामना होदोलै